खुलुमबाय बेलासनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय दिनै 10 आगस्ट 2020 फैदो दिननि बेलासनि माखासे खौरांफोरखौ फारियै मिथिना लानि गिबि खौराङा जाबाय आन्डामान एन्ड निकबार आइलेन्डआव दिनै दहाय सानाव OFC साबमारिनखौ लन्च खालामनाय जाबाय आन्डामान एन्ड निकबार आइलेन्डनि थाखाय जोबोर मोजां खौरां होनानै बिथां नरेन्द्र मदिया गावनो फोसावनानै होदों लोगोसे वेस्ट बेंगलनि गंसे हस्पिटालाव गावनि गोथै सह बिफाखौ नायनो थाखाय सासे फिसालाया 50,000 रां होनानै गावनि गोथै सह बिफाखौ नायनांदों बे गोथै सहआ कर'ना भाइरास बेमार जानानै थैखाबायमोन आरो बे गोथै सहखौ सावनो थाखाय सावग्रा जायगायाव लांबायमोन दा बेनिखायनो बे फिसालाया गावनि बिफानि गोथै सहखौ नायनो थाखाय 50,000 रांखौ गारनांदों होननानै फोसावनाय जादों दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय फर्मार प्रेसिडेन्ट बिथां प्रणब मुखार्जीनाव दिनै दहाय सानाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै फोसावनाय जादों लोगोसे केरलानि कजिक'डे जिल्लायाव दिनै दहाय सानाव लेन्डस्लाइड जानानै एबा हा गुगानानै गासै 7 जन सुबुंफोरा थैबावनांगौ जाबाय गासै केरलायाव थैनाया लेन्डस्लाइडजों थैनाया दासिम 60 जननिबो बारा जाबाय बे केरलायाव दैबाना जादों आरो बेनिखायनो लेन्डस्लाइड जागासिनो दङ गुबुन खौराङा जाबाय जम्मु एन्ड काश्मीराव सासे आर्मि जवान गोमानायखौ टेररिस्टफोरा बुथारनानै सावथारबाय होननानै टेररिस्टफोरनिफ्राय अडिअ मोनदों होनना फोसावनाय जादों नैबेनोमोन मानसिया बेनोमोन आर्मि जवाना दा बे बिथांखौ टेररिस्टफोरा बुथारनानै सावथारनानै दोनबाय न'आवबो हरासो मिथिबायना ओरैबायदि दुखुनांथाव लोगोफोर सानब्लाथाय गोबां दुखु नाङो लोगोसे जोंनि बे भारत हादराव दिनै 24 घन्टानि गेजेरावनो 62,000 सुबुंफोरखौ कर'ना पजिटिभ मोननाय जादों दासान्दि जोंनि बे भारत हादराव सानसेयावनो 60,000 50,000 गोदान केस मोनगासिनो दङ बुहुमाव बयनिसायबो जोंनि बे भारत हादरावनो बांसिन जागासिनो दङ दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय नयदायाव गंसे फाउन्टेन बहनग्रा एबा रेबगन बहनग्रा कम्पानियाव दहाय फुङाव अर खामनानै बेहाय थानाय सिकिउरिटि गार्डआ थैनांगौ जाबाय जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो दहाय फुङाव जादों नयदायाव लोगोसे मुम्बाइआव दिनै दहाय सानाव 1,000 कोटि रांनि ड्राग्सखौ हमनो हादों ड्राग्सखौ माने ड्राग्स लाबोग्राफोरखौबो हमनो हादों आरो ड्राग्सखौबो हमनो हादों खौराङाव फोसावनाय बायदिब्ला बे ड्राग्सखौ बिसोरो आफगानिस्तान हादोरनिफ्राय लाबोगासिनो दंमोन होननानै फोसावनाय जादों गुबुन फारसेथिं बिहारनि IPS बिनय तिवारीखौ CBI जों लोगोसे थिसननाय जाबाय माने बिथां बिनय तिवारीया सुशांत सिंह राजपुतनि केसखौ नायबिजिरसिगोन CBI जों लोगो जानानै जोबोर मोजां खौरां मानोना मुम्बाइ पुलिसा बे बिनय तिवारीखौ मुम्बाइआव सोनो नागिराखैमोन दा बेनिखायनो मोजां खौरां मुम्बाइ पुलिसफ्रा गोबां गाज्रि खामानि मावो होननानैबो मिथिनाय जादों दानिया फैदो गुबुन खौराङा जाबाय गुवाहाटीआव दिनै दहाय सानाव माइरं राननायाव सासे सुबुङा माइरं मोनैनि थाखाय माइरं रानग्राखौ अन्थाइजों खुबैयो आरो बे अन्थाइजों खुबैग्राखौ दासिमबो पुलिसा नागिरनानै मोनाखै पाब्लिकफोराबो हमथानो हायाखै माने खाथियाव थानाय पाब्लिकफोराबो बे अन्थाइजों खुबैग्रा मानसिखौ हमथानो हायासै आरोना नाथाय दा माइरं रानग्राया खर'आ दोलानानै दं आरो दा बेखौ हस्पिटालाव लांनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों नाथाय दासिमबो बे खुबैग्राखौ मोननाय जायाखै लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम बेबायदिनो सानफ्रामबो नोंथांमोननो आङो फुंबिलिनि रादाब आरो बेलासिनि रादाब आरो माब्लाबा सानजौफुनिबो रादाब लाबोबाय थायो दा बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइब खालामाखैबा बाय बाय